ini tuh yang ber beyond kayak kenar tuh mangga tidur tadi kok hadri kan tas aja nih kuya mati biar aja nih akuran aja nih nih yo dong pandai fair mau dong beli silika gila sebab फुंनिफ्रायनो सानसे 7टानिफ्राय मेंगुलायबाय जोब्बायलै मन गैला थावबाय माथो बिराद जाब्रानि दाहाय दिबेलै माबाया खैरोआ नै दोलाबाय खैरोआनो बाव थाबजोबना होबाय नै आंनाव बेयाव होबाय नै दोलालांबाय गासै खै बिगा होननायमोन 800 बारा ओमफ्राय खैदाल 10 लाख सोर रायगोन होननाय माबाया हिमन्त मामा फैगोननो मानसियासो फैगासिनो बिराद गुवार जायगा सान्दुं ब्रां ब्रां बेंबायबो गैया खामबो गैया पेकेट लान्चल'